फुंबिलिनि जालायबायलै गाइस नै आइसनि खामानि मावलायबाय दिनैबो दिनै आं आइस गाराखै दिनै सेंग्राफोरा गारबाय थादों गाइस नायना लाबानो जाबाय नै आइस प्लान्टनि खामानिया मारै दिनै गोदोर 40 ब्लकनि लड खोबाय थादों दा गाइस कर्नाटकनि आइस प्लान्टनि खामानिया नायना लाबानो जाबाय नोंथांमोना मारै नै दा केन लिफदो लाबोबाय थादों बे डाम्पिं होनो डाम्पिंआव लाबोबाय दा नै आइस प्रेसाराव आइस गारबाय थादों गाइस दानस'नानै नै लड जासिगोन गाय नायना लाबानो जाबाय नै गोदोर 40नि लड जासिगोन गाइस नायना लाबानो जाबाय 15 मिनिटसो नांगौ गंसे गारि लड खालामनो नोंथांमोननो बहुत फास्ट खिथिदो नायबानो जाबाय आंनि भिडिअखौ नायनानै सोरबा जुदि मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय मारै नांदो भिडिअखौ आइस प्लान्टनि खामानिया मारै नायबानो जाबाय नोंथांमोननि आइसनि खामानिया दिनै फुंबिलिनिफ्रायनो जोबलायबाय भिडिअआ फुंनिमोन दा बेलासिसो मोनासो बेखौ आपल'ड होगोन आङो नै गाइस दिनैनि कारने जालायबाय फुङावनो जादों खामानिया गाइस दिनै खनसेयावनो गंनै बट फैदोंमोन नैबे 40 ब्लक बाय बाय।